अख्रांनि मोदाय फाथालनि मोदाय सोरगोनि मोदाय नरकनि मोदाय खोन्था आंनो बे मानसिनि जिउआव मा जागासिनो दं मा जालांखो आरो फैगौ समाव मा जागोन खोन्था आंनो मामार नोंनि जिउआवथ' जोबोद गुलाय गुजाय जानानै दङ माथो नोंनि बोरमा गोमादों नों दाखालि बावैसो लोमजाखांबाय गामिनि सासे बुरिदोंबो नों नांलाय खमलाय खालामबावबाय नंगौना नङा आं बुंनाया नंगौ नोंथां बुंनाया गासै सैथो गोजा नाथाय नोंथाङा बेफोरखौ माबोरै मिथिखो मिथियो आं गासै मिथिजोबो आं गासै नायखांखाजोब्बाय इयुनाव मा जागोन आं बेखौबो मिथिखाबाय मा जागोन इयुनाव आंनि माबाफोर खैफोद जानाय नङाथ' खैफोदथ' दं शनि ग्रह नांनानै दं नोंनियाव बारा जेबोथ' जानाय नङा माबा मोनसे जाथाय जानानै नोंनि आथिं आखाइ बायनो हागौ नाथाय नों जिंगा जानाङा नों थैनाय नङा इसोर बे बुरि बैसोआव आथिं आखाइ बायनानै थाबा मा जानांगौ जाखो आंनि नोंथां माबा लामा दिहुनना होदो नोंथांनि बे ग्रहखौ दानो नांगोन 2000 फैसानि दरखार जागोन 2000 बेथ' जोबोद बुरजा माथो नोंथांनि आथिं आखाइनिफ्राय बांसिन बेसेन गोसा नङा नोंथाङा फोथाय आं बेहाय थाइसेबो मोनजाया फुजानि खरसावनो गासै थांजोबखागोन बेनिखायनो फैसानि सिन्था खालामनाङा उनाव हाराबायब्ला डाक्टरनियाव थांब्ला 10,000 होब्लाबो सोखानो हानाय नङा बेनिखायनो फैगौ जाथाया दाजाथों ग्रह दाननांगोन आयु आंलाय दालाय मा खालामबावनांगौ जाखो बबाव मोनबावगोन आं एथ'ग्राब बुरजा रांखौ आं खालि 500ल' होनो हागोन नोंथां अन्नानै आंनाव नांना थानाय ग्रहफोरखौ दानना होदो आयु दा बायदियाव बिदि जाबाथ' आं थैथारगोनहाय ओरैनो आंखौ रावबो नायग्रा गैखाया जागोन दे जागोन नोंथाङा आंनो 500खौनो हरदो आं गावनिथिंनिफ्रायनो होसिगोन जेसेबां नांगौ साबायखर नोंथांनि जिउआ गोलाव जाथोंसै मानसिनि मोजां खामानि मावनायानो आंनि गुबै धोरोम मानसिनि जेराव खैफोद जागोन आंखौ बेहायनो नुगोन दानिया आंनो रांखौ हरदो आरो जेबो जिंगा जायालासिनो बेनिफ्राय थांदो नै नोंथां लादो रांखौ बेनिफ्राय आंनि बोरमा गोमानाया बबाव दं गामिनि सोनाबथिं फांसे दंफां गिदिर दङ ना बिनि सिङावनो मोनगोन नों बोरमाखौ बैयावसो दङ जागोन दे आं लायनोसै बोरमाखौ खामानिया जाजोब्बाय ना खामानिखौथ' नों बुंनाय बादिनो मावजोब्बाय जों नाथाय जोंनि बुंनाय बाथ्राखौ कि फोथायगोन मानसिफ्रा फोथायगोन मानो फोथाया नोंसोर खालि नेबायल' था जोंखौ गासैबो मानसिफ्रा गावनो गाव सिनायजोबगोन सोर पापिया खावना लांदोंमोन आंनि बोरमाखौ बै अजा बुंनाय बायदि आंनि बोरमाखौ मोनबानो जाबाय बे बुंनाय जायगायाव थाबानो जाबाय बोरमाया आयै आंनि बोरमाया दंमारोथ' अजाया थारैनो नायखांनो गोरों माथो जाय जायगायाव बुंदोंमोन बे जायगायावनो दंथारो बुरिया मालाय गावनि गोमानाय बोरमाखौ मोनफिननानै जोबोर गोजोननायसै आरो गोसोजों गोसो नायखांग्रा अजाखौ जोबोर साबायखर बावहरनायसै बे नायखांनो गोरों अजानि बागै गामि गंसे खिन्थाजोबनायसै दानिया गामिनि बयबो बै नायखांग्रा अजाखौ नायनो थाखाय लोगो हमनो थाखाय गोसो गुदुं जानायसै हाब बैयावलाय मा मानसिफ्रा थुबुर जाखो सोरबा माबाफोर जादों नामा थांना नायब्लासो मिथिसिगोन रायजोफोर नोंथांमोना एसे धैर्य हम गावबा गाव भबिष्यखौ मिथिनो मोनजोबगोन जोंना गुरुआ थियारि जानानै दं बिनिखायनो नोंथांमोना दावराव दावसि दा खालामथ'सै जागोनना जायाखै आं नायनानै फैफिनगोन नाथाय नोंथांमोना दा हाबफै ओइ मेरग मा भबिष्य मिथिलायनायनि बाथ्रा जाखोलै सोरबा अजा नायखांनो गोरों फैदों नामा औ अजाया सिङावनो दं जोबोर नायखांनो गोरोंनो आं खोनानाय बादिब्लाथ' हिमालय हाजोआव 50 बोसोर ध्यान खालामना बे नायखांनो हानाय बिद्याखौ मोनदोंनो
नंगौना नङालै बाथ्रायालाय? नंगौलै मैया खांखिनि बुरिनि बोरमा गोमानायखौ मोनफिनदों। अजाया जेराव बुंदोंमोन बेयावनो मोनदोंनो आरो जालांनाय जाथायखौबो खिन्थाजोबदोंनो। आसरितसो, नायखांबानो गासै मिथिजोबोनो। बिदिसो जामारदों बिदिब्ला मोजाङानो जादों दे। गावनि इयुनखौ मिथिनो हायोब्लाथ' मोजाङानो, नाथाय आं एसेबो फोथायाखै आरोना। हाब, बे खगेना थाखुमानानै मा नायहरबाय थाखो? रायजोफोर, जोंना गुरुआ थियारि जाबाय, नाथाय सानसेयाव 7 मानसिफोरखौल' नायखांगोन। मानोना बिथाङा नायखांना मोनखांबाय। दिनै सोर 7 मानसिखौ नायखांब्ला मोजांद्राय जागोन। बिनिखायनो आं मुंखौ गाबज्रिनोसै। जयबीर, थेख्ला, गम्भीर, जादब आरो बिद्याधर। बिसोर 7या बेयावनो थाथ'दो आरो माखासेफ्रा न'आव थांफिनदो आरो गाबोन फैफिनदो। गाबोनबो बिदिनो नोंथांमोना फैब्लानो जाबाय। जायनि मुङा जाखांगोन बेखौनो लिंनाय जागोन। बिनिखायनो नोंथांमोना गासैबो बेयाव फैजोब दे। हाबाब मेरग, माबायदि अजा बेलाय? 7ल' नायलायलायग्रा। मोजाङानो जादों मिथिंगा, बिदि नायनायानो। मालाय नुवाखै, जों रावबो मुंखौनो बुङाखैमोन, थेवबो माबोरै मुंखौ मिथिखो? पाक्का जोबोर गिदिर अजामार बे। थौ थांनोसै, गाबोन फैफिनबावगोन। इसोर, आंनि मुंखौ गाबोन जाखांहोथार दे। अजायाथ' गोमोथावमार, थेवबो आंहा सन्देह दंलै। नायजाबाय थादोंलै बिसोर, आंहालाय मा? अख्रांनि मोदाय, हानि मोदाय, दै मोदाय, बार मोदाय, खोन्था आंनो बे गम्भीरनि उनाव मा जागोन? दासिम मा जालांखो? मा नुखो साधु आफा? आंनि इयुनखौ माबाफोर जागोन नामा आफा? इयुनाथ' नोंनिया जे होथि दानानै दं, गोदो मावनायनि पापनि थाखाय बिदि दानानै दं। नोंहा उनावहा जोबोद खैफोद दं। नाथाय आं मा पाप मावखो? आंथ' जेबो गाज्रि खामानिखौनो मावाखै। अरायबो मानसिनि मोजां खामानिसो मावबोदों। नों आंखौ थगायनो सानदों ना? बावबाय नामा गोदो बेसेबां मानसिनि रां रुफाखौ जानानै दोननायखौ? बेनिखायनोथ' नों एसेग्राब माहाजोन जानो हादोंना? हाबाब साधु आफा, नोंथाङा बेफोरखौ माबोरै मिथिखो? बेफोर बाथ्रायाथ' गोबां बोसोर बारलांबाय। आं गावनो बावलायलायबायमोन बेफोर बाथ्राखौ। बेफोर नोंनि जिउआव लिरनानै थाखाजोब्बाय। बेखौ नों माब्लाबाबो खोमोरनो हानाय नंलिया। आं गासै नुजोबखाबाय। दासिम मा जाबोखो आरो उनाव मा जाबावगोन? नोंहा उनावहाय जोबोद खैफोद गिदिर दं। नोंथां, बिनिफ्राय बारग'नो माबाफोर राहा दं नामा? नोंथाङाथ' गियानि, आंखौ खैफोदनिफ्राय बारग'नो राहा होदो। नों जिंगा जानाङा गम्भीर। जेराव सोंलु थायो बेहाय फिननायबो थायो। थिग बिदिनो नोंनियाव नांनानै थानाय खैफोदखौ आं बोखारनो हागोन। बेनिखायनो 20,000 रां नांगोन। एथ'ग्राब बुरजा रां? नाथाय मानो नांगोन 20,000 मानि? बेफोर रांखौ आं थाइसेबो मोनजानाय नङा गम्भीर। नोंनियाव जा पाप दं बेखौ दानगारनो थाखाय गान्दानि खि, मुफुरनि बेख्लो, हाग्रानि फारौनि गां आरो गोबां बायदिसिना बेसादनि गोनांथि जागोन। आरो बेफोर बेसादखौ गोजाननिफ्रायसो बिहरनाय जागोन। बेनिखायनो 20,000 रांनि गोनांथि जागोन। जानो हागौ बांद्रायसो नांनो हागौ। नों फैसाखौ होनो गैयैब्ला जिउआ खैफोद दं। जागोन दे जागोन, आं होगोन 20,000। जिउ थाब्ला आं बिनिफ्राय बांद्रायसो खामायनो हाबावगोन। नों थिगखौनो सानदों गम्भीर। नों रांखौ आंनि मानसिनो हरफा। बियो दा रांखौ नोंनियाव लायनो थांगोन। जागोन दे, आं हरफागोन। नोंनि जिउ गोलाव जाथों गम्भीर। दानिया नों थांदो थां। मा गम्भीर, अजा बोराया मा बुंखो? थगायजानानै फैबाय नामा अजाजों? गासै सैथो बाथ्राखौनो बुंदों। लोगो मोननानै आं जोबोर गोजोनबाय। न' जाम्बा, थगायजाबायसो बि। थाबेसे रां बिजाखो? आं फोथायथारा बिदि नायखांनाय बायखांनाय। सोरबा खि उनखौ नुबाय बायो बि। आं फोथायथारा एसेबो। फोथायाबालाय मानो फैदों? फैनाङामोन। आं नायनोसो फैदों बे अजाखौ माबायदि महर मोखां। थिग रायनासो होगोन आं। थांदो थां, जाम्बा लरग'। जिराय बिद्याधर। नोंखौ नायनानैथ' नायखांनो गोरों नुवा माथो। सिखाव थगायसुला बायदिसो नुखादों। गुबुनखौ थगायनो हाबाबो आंखौ हानाय नङा नों। आं मिथिगौ नोंहा गावखौ लानानै गोग्गानाय दं। नोंनियाव अहंकारा जायगा लानानै दंजोबो। बेनिखायनो नोंनि खुगानिफ्राय बिदि राव ओंखारदों। आं सैथो बाथ्रा बुंनायखौ गाज्रि मोनबाय नामा? गाज्रि मोननाङा। अजाना साधु होनबावनो। दे जायखिजाया मोनसे होननोसां। अजा जानानै बिदि गाज्रि मोनबा जानाय नङाना। दे आंनि उनाव मा जागोन नायखांना खिन्थादो, जाहाथे आं नोंनि बुंनाया गासै नंखाय गोजा होनना फोरमान होनो हानाय बायदि।
नोंनि खर' खैफोदा बेरायगासिनो आङो बुंनो हायो नोंहा इयुनाव गिदिर खैफोद दं आरो बे खैफोदा जाब्लासो आंखौ गोसोखांगोन नों आरो आंनियाव निमाहा बिफैगोन बिदि माब्लाबाबो जानाय नङा अजा बोराय खैफोदा आंखौ दांनोनो हानाय नङा आरो नोंनाव निमाहा बिनाय बेथ' बे जोनोमाव जानाय नङा नोंनि बे अहंकारानो नोंखौ फोथैगोन नायबायल' था नोंनि जिउआव आं बुंनाय बायदि जागोन ना जाया नायगोन आंबो नोंनि बुंनाया माबोरै सैथो जायो जोबोद फोथायगोन बे अजादों खेला मोनदों गामिनि मानसिफ्रा खालि अजानि खाथियाव थांग्रासो जाबाय इयुनखौ मिथिजोबखानो लुबैयो अजय नोंबो नायजानो नामा अजाजों आं एसे बोरैबा मोनोलै बिदि नायखांनायफोरखौ आरो बांद्राय फोथायनायबो मोना थानायलाय थायो बिदि नायखांग्रा मानसि थेवबोलै बयखौबो फोथायनाय मोना आरो मा थिगलै मा मन्त्र होनानै मोजां सोलिबाय थानाय जिउखौबो गाज्रिसो खालामना होयो बिनिखायनो बिदियाव नायजानो बायो आं नोंनि बाथ्रायाबो नंगौ बेफोरबायदिखौ फोथायजालाबाया जों गामिना आरो मोजांसो मोनदों नायजालाबायनो इयुनाव माबाफोर खैफोद थानायखौ दाननानै लानो होनना इयुनाव मा जागोन बेखौलाय माबोरै मिथिनांगौ ओरैनो बुंलाबायोलै बिसोरो बिनिखायनो एसेबो फोथायनाङा जेनेबा ग्रहफोर नांनानै थायो बेफोरबायदिखौ दाननानै लानांगौ आरो बे अजाखौ एसे सन्देहसो दं आं माबा सानसेयाव साबाल' नायोनो आरो सोर सासेखौ नायगोन मुंखौ गाबज्रिलायो मुंखौबो नायखांना मिथिना लायो जाहैदों गावसोरनो बिदिब्लालाय गिदिरानो जागोन अजाया खायसे थायोबोलै बिदिनो 50 बोसोर हिमालय हाजोआव ध्यान खालामनानै मोनदोंनो बिदि नायखांनो हानाय बिद्याखौ खम गिदिर जागोन बे बिदिब्ला जानला मोनला रायखुमा जानाय नङालै मा थिग दाबो नायखांगासिनो दं खोमा गावखौसो रायखुमागासिनो दं होनना बिदिबो हाथारालै नायखांनो गोरों होननानै सब समावबोलाय नायखांबाय थागोन आरो अबयसे बिबो नंगौ बिद्याधर नोंहा थैनांगौ समा फैबाय नोंखौ आं लांनो फैबाय फैदो बिद्याधर आंजों फैदो सोर नुजाबाय खाथियाव सोर नोंलाय आंखौ लांग्रा आं जाबाय मोदाय रायजोनि सासे मोदाय नोंनि जिउमाखौ सोलेरनिफ्राय दिहुनना लांनो फैदों आं आयौ मा मैया जाखो भुतसो लोगो मोनबाय माथो मानो फैफ्लांखो आं बे लामाजों नों जेसेबां खारब्लाबो आंनि आखाइनिफ्राय गवा दिनै नों दिनै थैखागोन आंनि आखाइनिफ्राय नोंहा थैनायनि सम जाबाय आयु बे भुताथ' खिथुखौनो नागारथारला माथो खार बिद्याधर खार जिउखौ रैखा खालामनो गोसोब्ला खार गैला माथो बबाव थाबोखो बिलाय मोजां जाबाय थाबोबाय आयु गोख्रै खारनायखौसो खारनाय नङाब्ला बे भुता आंखौ लांखागौमोन बे लामाजों आं माब्लाबा हराव फैफिनला मा हराव सानावबो आं बे लामाजों फैलिया थाब न'आव थांनांसिगोन नङाब्ला आरो भुता ओंखारबा खैफोद जागोन मा जाखो बिद्याधर आंखौ थगायसुला होननाया मा जाखो आंनि खाथियाव मानो फैबावखो निमाहा होदो गेदेमा आं नोंथांखौ जा बाथ्रा बुंदोंमोन बिनि थाखाय नोंथांनाव आं निमाहा बियो आं मिथिगौ आंखौ नोंनि सिङाव थानाय अहंकारासो बिदि बाथ्रा बुंदोंमोन बेनिखायनो आं नोंखौ निमाहा होबाय साबायखर नोंथांनि जोबोर साबायखर गेदेमा नोंथाङा थारखौनो बुंदोंमोन आंनाव खैफोद दं नाथाय आंथ' मानियाखैमोन आं मिथिगौ बिद्याधर नोंखौ सोर होसोदोंमोन आरो मानो होसोदोंमोन नोंथाङा बिदिब्ला मिथिखायोमोन नामा आंजों बे जाथाया जागोन होनना औ मिथिखायोमोन आरो फैगोन सानावबो बिदिनो जाबाय थागोन नोंदों मानोना नोंनियाव सुनि ग्रह नांनानै दं नों जुदि बिखौ दाननानै लायाब्ला नोंखौ बियो सानसे फोथैगोन
बिदिब्ला गेदेमा नोंथाङानो लामा दिहुनना होदो आरो आंखौ रैखा खालामदो। नोङो जेबो जिंगा जानाङा आं खालामगोन नोंखौ मदद आंनो खालि 20,000 रां होफै फुजानि बेसाद बायनो थाखाय। जागोन गेदेमा दसे उनावनो होफैगोन आं रांखौ। नों रांखौ लाबोनाय नाङा आंनि शिष्यआ थांगोन नोंनि न'आव रांखौ लायनो नों सिरिनो हरखोमा रांखौ सोरबा मिथिब्ला खैफोदा आरोबाव बांबावगोन दानिया नों थांदो थां। साला दासो मोनदों बिदि मानसिया बिदिनो मोननांगौ आंखौ रायग्रा बि। सासे बुरि फैबावदों नायखांजानो बुंगासिनो हाबफैनो ब्रा ब्रा खालामगासिनो। बिदि जानाय नङा बिनि बागै माबाफोर मिथियो नामा नों? गैया मिथिया आंथ' दिनैसो नुफेरदों बिखौ। खगेनाबो दानि बावैसो थांबायना बिसो सिनायगौमोनदां। दानिया जों मा खालामबावनो थिनहरफिननोसै नामा गाबोन फै बुंनोसै। नाङा फैनो हो बिखौ नङाब्ला मानसिफोरा सन्देह खालामगोन जा खालामनांगौ आं खालामगोन फैनो हो बिखौ। जेबो उल्था पुल्था खालामनो नाङा। नों जिंगा जानाङा आं सामलायगोन फैनो हो बिखौ। आंहा जोबोद गिदिर जेंना जानानै दं नोंथाङाथ' मिथिखाबाय जानांगौ नोंथाङाथ' जोबोद नायखांनो गोरोंखा। आं मिथिखायो नों मानो बेयाव फैदों थेवबो गावनि खुगाजोंनो खनसे बुंब्ला मोजां जागोन। दे होमबालाय आंनो बुंनोसै आंनि महरखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानांगौ आं बेसेबां गोसोम आंबो मालायफोरबायदि जोबोद गुफुर जानो गोसो बिनिखायनो आं गोबां दाम गोसानि देलायग्रा मुवा पाउडार फुनबाय नाथाय दिनैसिम एसेबो गुफुर जायासै बिनिखायनो आं नोंथांनि खाथियाव फैदों। आं मानो गुफुर जानो हायाखै होमबा नोंथाङा नायखांनानै होदो। मानसियानो गोसोमखा पाउडार फोनबाखि गुफुर जागोन गोसोम बुन्दिनो। आं नायखांब्लासो मिथिसिगोन मानो बिदि जाबाय थादों। नै आं दानो नायखांनिसैबो। नोंखौथ' महरनि मोदाया जोबोर रागा जानानै दं। महरनि मोदाय मा महरनि मोदाय बेलाय माबा मोदाय गोदान उजिदों नामासै? जेरै दैनि मोदाय बार मोदाय थिग बिदिनो समायना नुनानैबो मोदाय थायो बेखौनो महरनि मोदाय होनो। बै महरनि मोदायानो नोंखौ जोबोद गाज्रि मोननानै दं बेनिखायनो पाउडार फोनब्लाबो गुफुर जानो हायाखै। हाबाब बेबायदि मोदायबो थालाय लायो आरो दिनैसो खोनाफेरबायहां मानोथो आंखौ एथ'ग्राब गाज्रि मोनना थागोनो माबाफोर लामा दंना गैया जाखो? आंहा मोनसे हाबा जाहैथारनांगौ गुफुर जानानै थांथारनांगोन आं हाबायाव माबा लामा नागिरना होदो जोबोद आसा लानानै फैदों आं बेयाव। लामाथ' दं महरनि मोदायखौ गोजोन होनो जोबोद गिदिर फुजा होनांगोन बेनिखायनो 10,000 रांनि गोनांथि जागोन। फुजानि बेसाद बायनायावनो गासै राङा थांजोबगोन। नोंथाङा बे फुजाखौ खनसे होब्लानो सप्ता मोनसेनि गेजेरावनो गुफुर जाखांगोन नोंथाङा मिथिस्लाबनायनो नङा। आयौ बिदि जाब्लाथ' हामबाय दे मा 10,000 15,000खौनो होगोन आं खालि आं गुफुर जाब्लानो जाबाय। होमबालाय रांखौ आं दा होफैनोसै दे बिदिब्लालाय आं थांसै। गामियाव बिदिनो जाबाय थायो मानसिफ्रा अजानाव इयुनखौ नायजानो थाङो अजायाबो इयुनखौ नायनानै बुङो नोंथांनि बिदि बार नांदों बिदि खालामनांगोन 5,000 नांगोन सोरनिफ्रायबा 10,000 लायो सोरनिफ्रायबा 20,000 लायो आरो बे फैसा लानाय बाथ्राखौ रावनोबो दा खिन्था बुङो। बे अजाया थारैनो नायखांनो गोरों ना थगायसुलासो सोर मिथिबावो। बियो जालांनाय जाथायखौ गासै खिन्थाजोबो बिनिखायनो बिखौ बयबो फोथायना लाबाय। मा अजा बिलाय नाम फैबासो लिंलायलायनाय अजा नंगौना नङा बिलाय अजायाखि बिदि जायो बेबायदि अजा नुफेराखैमोन आं थगायसुलासो खोमा अजायानो। मा जाखो आबै सोरखौ बखिबाय थाखो? मिथिंगा बै गोदान अजा फैनायखौसो रागा जोंनानै बखिबाय थादों आं। सप्ता मोनसे जाबाय नायखांजानो थांनाया सानफ्रामबो गिदिंनानै फैफिननांगौ माबा आंनि मुङानो जाखाङानो सोरबाखि अजाया बिदि बुङो बे मालायफोरना माथो दसेनो जाखाङो। मंगल थाजिर मोना दिनैसो थांदोंमोन दिनैनो नाम जाखांबाय। औ आबैया थार बाथ्राखौनो बुंदों जोंहा आयंआबो थांदोंमोन नाम फैयाखै होनना फिदिंना हरफिनदों। बे अजाया फैसा जाखरसो खोमा मंगल मोना माहाजोन नालाय मालाय बिसोरखौसो थाब लिंदों जों गोरिबफ्रा दाबो सासेबो हाबनो मोनाखै। फैसा जाखरथार बे अजाया थांथारला आं थैबाबो।
दासो बुजिनानै मोनबाय आं बिसोरनि सालाखिखौ बिसोर गासै नंखाय अजासो बिसोर जेबो नायखांनो रोङा थगायसुला फैसा जाग्रासो बिनिखायथ' खालि माहाजोनफोरखौल' हाबनो होयो दासो बिसोरनि सोलोखौ हमदांना मोनबाय आं नाथाय बिसोर नायखांनो रोङाब्ला जालांनाय जाथायखौ माबोरै ग्रोब ग्रोब खिन्थानो रोङो आं खिन्थागोन नोंनो बिसोर माबोरै मिथियो जोंनिया खामानिया मोजां सोलिगासिनो खगेन नों जोबोद मोजां खामानि मावदों बिदिनो जोंनो खोन्थाबाय थाब्लानो जाबाय नोंबो नोंनि भागखौ मोनगोन बेखौथ' आं लाखागोन नाथाय सासे जोबोद माहाजोन दंबावलै बिसो दाबो फैयाखै बि फैब्ला हले खेबसेनो रग' मोनखागोन मानो फैयाखै बेलाय जोंखौ फोथायाखै नामा माहाजोन मानसि माथो बुंबावनो बेफोराव समाय नस्थ' खालामनाय नङा बियो फैनाय नङा खोमा बियो मा फैयालै फैयाब्लाबो फैहोथारगोन जेरै बिद्याधरखौ खालामदों बिदिनो खालाम मदाय नुहो बिखौ अब्लाना हारसिंनो खारबोगोन औ बिदि खालामब्लासो फैसिगोनदां बियो फैब्लाथ' खेबसेनो गोबां बिखा आरो गोरिबफोरखौबो सासे सानै नायब्रा नङाब्ला बिसोर सन्देह जागोन बे गामिनि मानसिफोरनाव कि मेलेम दङ आरो जेबोखौनो सानखानो रोङा माथो बिसोरलाय मा सन्देह खालामगोन मोजां गामियावनो हाबफैथारदों जों गासै हुलु हुला लांजोबनांगोन दे गाबोननिया गाबोन जासिगोन दानिया थांदो थां सोरबा नुबा दिगदार जाथारगोन नुबायना अजय जोबोद सोलो बाहायदों माथो आरो जोंखौ जाम्बा मेलेम गैयैसो होनबावबाय बेखौनो देन ओरैनो हगारथारालै आं दासो बुजिनानै मोनबाय आं बिनो जाखांनाय गासै बाथ्राखौ खिन्थायो बिखौनो बियो नायखांदों होनना मानसिफोरनो खिन्थायो आरो अजानो बिदि खिन्थाग्रायानो जाबाय खगेन मोजां सोलो बाहायदों दे बिसोर रां खामायनो बिनिखायनोथ' सानसेयाव साबाल' लिङो जाहाथे लिंनाय मानसिनि जाथायखौ बावै बायदि मेलेम बाहायदों आरो बिसोरो नाथाय मोनसे बाथ्रा दंना जाय गावखौ सियानसिन सानना लायो बिनो जाम्बासिन दानिया जों मा खालामनो थांनानै बिसोरखौ हमहैनोसै नामा बिसोरखौ बिदि हमा बिसोर जेरै खेल गेलेदों जोंबो बिदिनो बिसोरखौ खेलजोंसो हमगोन अब्लासो मिथिगोन बिसोर फिफानिबो आरो सासे फिफा थायो जायखौ जों आबौ बुङो अखानायै फुङाव मिथिंगाया अजाखौ थांनानै ओरैबायदि रायबाय खामानि गैयि अजा आं फोथाया नोंखौ मिथिंगानि बिदि बुंनायाव बुंबाय अजायाबो नोंनि सायाव खैफोद दं बै खैफोदा जाब्लासो आंनाव फैफिनगोन नों मिथिंगाया आरोबाव गोबां माबा माबि बुंनानै ब्लड थांफिननायसै दालाय नों बबेयाव खारबावगोन नोंहा थैनायनि सम फैबाय थैनायनि समखौथ' मिथिया नाथाय नोंहा हमजानायनि समा फैबाय भुतखौ खाथियाव नुनानै फाग्ला जाबाय नामा मा बखिला बायदों गावसोरखौनो सोलो गोनां साननाया मा जाखो जोंनि फिसा जेयावनो नांबाय माथो नों मा सानदों नोंखौ आं गिनानै खारदों आंलाय नोंखौ बेयाव लिंनानैसो लाबोदों दा सेंग्राफोर ओंखारबोदो नाया जेयाव नांबाय सेंग्राफोर लागायनांगौ बिखौ जोंनि गामिखौ लुथिनो नागिरग्रा बिसोर लागायना होदो सेंग्राफोर हाबाब बै दाखोना हरसे फैयासै बबेयाव थाखोबालाय आरो खगेनाबो दासिमबो सफैयासै बबेयाव थाहैखो सानैबो आं नायखांजानो फैबामोन आंखौ नायखांना होदो दानो सम जाथ'वाखै दसे उनावसो नायनाय जागोन नों दायो न'आव थांफिनदो दाहाय फैफिन आं दानो नायजागोन आंहा दा सम गैया फैफिनो दानो नायनानै हो बांद्राय अहंकारा मोजां नङा दसे थाथ' आं बुजिबाय नों नोंनि मानसिखौ नागिरदों जानांगौ लाबोदो बिनि मानसि सानैखौ मा आखल बियो बिसोरखौ मानो बिदि खालामदों दे अजा गेदेमा दानिया बुंदो नोंनि फैगौ समा मा जागोन नायखांना लादो नङाब्ला नोंनि उनखौ जोंनो थि खालामनोसै ओइ सेंग्रा अजादों खेल मोनदों नामा साव होजानो लुगैदों सेंग्राफोर गाहाय गोरिया बिसो बिनिखायनो बुनायाव एसेबो लाजिनाङा दे लागायदो होमबालाय
सेंग्राफ्रा बिखौबो थिक होनायसै आरो साथामखौबो पुलिसनो गथायनानै होनायसै